दाउखौनि गाबनाय देंखोजों आरो बारदै सिख्लानि बारनाय लोगो लोगो बर'नि गोसो गोरबोआ बोदोर जायो। बिनि लोगो लोगो बर'फ्रा मोसानो सानो रंजानो सानो बे रंजानाय आरो बावलि जानाय गोसोखौ फोरमायनो थाखाय जों दिनै बे बगिदिली फोथार गामियाव बगिदिली फोथार जुबक संघनि हेफाजाब खुंनाय रेजे फैसालि रंजालि बैसागु बादायलायनायाव बाहागो लादों। बै जुब हान्जाफोरखौ जों आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। बेनि लोगो लोगो गोख्रों क्लाब जयपुरनिफ्राय सफैनाय गोख्रों क्लाबखौ बे रंजालि बैसागु बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय बरायनो थाखाय खावलायबाय। नोंसोरनो अख्रांनि हादरखौ सनाथि रुफाथि नखरनि माइनाव लोखि ओइलैयाखै मोनो जिंगा दासै जोंनि जिउनि हादरखौ सनाथि रुफाथि नखरनि माइनाव लोखि। बेनि लोगो लोगो जोङो बे गोख्रों क्लाबखौ बे बैसागु बादायलायनाय सालियाव हाबनो थाखाय खावलायबाय आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय आफादनि सोद्रोमामोनखौ खावलायबाय। बे गोख्रों क्लाब जयपुरनिफ्राय सफैनो हानाय बे गोख्रों क्लाबखौ बैसागो बोथोरा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बेदिथि ओनसोलनि मेन लामानि मेन रडनि खोलाहा प्राय बुरलुंबुथुरथिंजाय 10 किल'मिटार खोलाहा थांनानै गामि दरनै दं। बर' गामि बगिजुलि आरो पदमफुख्रि होननाय बे दिनै बे रंजालि बैसागु बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय सफैनाय दंब्लाबो हान्जाखौ जोंनि बे हारिमुखौ बावाखै बादायलायनाय सालियाव हाबनो थाखाय खावलायबाय आरो
बैसागु बे गोजोनपुर हान्जाखौ बरायनो थाखाय एबा दोरोङारि आङो हिसाबैनो बे आफादखौ खावलायबाय बिनिनो दिनै बिथांमोनहा 23थि बेनि उनाव रेडि जाना थागोन थाबथि जाना थागोन बियो गेवलां बैसागु बाहाय आलासि महरै नै জয়পুর আমাৰ এই মঞ্চ সাহিত্য জনাইছো ইতিমধ্যে আমাৰ বৈশাগু প্ৰতিযোগিতা চলি ৰংজালী বৈশাগু প্ৰতিযোগিতা আহি আমাৰ এই Seti hai shona mai na, pada bukti yau no lu den, jang san hai jang shong hai ja den. Seti hai shona mai na, Sonai momo panai, bobe gamini ja. Nepali Christi Party आठै तिरी सत गुरु आठै तिरी सत गुरु वृंदावन की जमुना को तीर वृंदावन की जमुना को कहाँ देखो पहले भेटो राधा दिलाई कठै मनमा देखो पहले भेटो राधा दिलाई कठै मनमा আমি বরাজুলি নেপালি মগন
บ่เบาทางในบ่เบกามินีจากเธอหนึ่งไลการพบจองพบมาชาไปนาอยากให้ไปชาเกอบ่เธอเกอบ่ไรเนอเพ